Hello friends, welcome back to my channel. नोंथांमोनखौ बयखौबो आं चेनेलाव बरायनाय जाबाय। आसा खालामो आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन। लोगोसे आंनि चेनेला गोदान। नायनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। स' लोगोफोर दायो जोङो खान्थाल जानो नागिरदों। माने दिनै अखा हानायजों बोथोरा थान्दा। स' बेखायनो जोङो खान्थाल जानो नागिरदों। माने गरमाव जायोबाथाय बांसिन गरम मोनो नालाय। बेनिखायनो दिनै बोथोराबो थान्दा आरो लोगोफोरा बुंबाय दिनै खान्थालखौनो जानोसै होननानै। स' आं सानबाय खान्थाल जानाय फाजैनो जोङो भिडिअबो लानोसै। स' लोगोफोर नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। स' बिदिबा जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै लोगोफोर दायो आङो खान्थालखौ बिगुर दानखानानै लानोसै आरो बिगुरखौ। गेसाव खान्थाला गेसाव दङ। सिङाव साफासो बियो। गावखौ नुबानो बे लाजिनानैसो आं खिनायना मिनिबाय थायो। नांनाय साला हानाया नैयाव गस्लायाव याव दोनगोन आं। खान्थाला गोरलैसो माथो। आंथ' गोरलैना गोरा सिनायानो। गोरलैसो थिंख्ला जाबाय खान्थालाबो। मोजां मोजां मोनाब्रा। बाथोन देदो सोरबारा बाथोन देदो। खान्थालखौ नुवाखै आं सोंबाय दं। खान्थालखौ देखायना हो। नोंखौ नायनांगौ माथो होनबालाय। अरजाया दे आं नुवाबो खान्थालखौ देखाय। आंखौ मानो नायबाय थानो साइसके फाइसकेलाय। बिथाङा दा खान्थालखौ दानगासिनो। खान्थालखौ दानखायोब्रा बिगुरासो माबाग्रोदो। नै जाग्राफोरा मेदाम मोना मालाय आखरना खुरिया जिरायना लांखादों। खय खथि सोंबाय आखायाथ' सिदा थांखाया आंना। नै बाथोन देग्राया जाग्राफोर दे इयो बिसोरो आं हारसिं जागोन। हारसिं मोनजायो नामा? दानग्रा लिदारा आंसो गासिबो जानांगौ। खान्थाल लायग्रा स' लोगोफोर जोङो दायो खान्थालखौ दानग्रोना लानोसै। खान्थालाबो थाइनै नालाय बिगुरखिनिखौ जिरग्रोना लानोसै। ओमफ्राय दायो जानायखौ देखायनोसै आङो। नोंसोरो नायलांबाय थादो। फाइनालि नै दायो जोङो खान्थालखौ लेमनानै लाबाय। नै ओमफ्राय जाबायानो र' आं नोंसिनि जाग्राफोरखौ देखायनो। बेसे साइज गोमो गोमोनो आङो आब'खौ दानखा होबाय। नै जोंना बसा मोफौनि नामा हायो होनना होब्रा दे। दे हायो होनना हो। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थिनो। जोंहा बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो। दे नोंसोरबो थिनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो। खान्थाल जानायावसो बेस्ट दे। नानिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। अन्थाराय आंखौ दे नोंसोरबो दे नाथुर। आंखौ मानो नाथुर होनो? नै जोंहा बिबाजै सोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थिन। सोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थिन दिउ। सोना आंनि दे। आंखौ थिखांना होदो आं मेख्ला गानलायलायदो। मेख्ला गानबा मा जायो ओमफ्राय दायो आंबो जानोसैहाय। आं भिडिअ खालामबाय थाबा जानो थानांगोन। खान्थाला माबायदि जानो? गोथावथार। गोथाव आं जानाय नायनो मोनजायाखै। आंबो जानोसै नै बाथोनजों संख्रिजों लाबाय। ओमफ्राय आङो जानानै देखायनोसै। नै आङो जानाय नायाखैनो ओमफ्राय बिसोरो आंनि सायाव जाग्रोजोब्बायानो आरो। ओमफ्राय आंबो जानो नायाखै माबायदि। गोथाव मार बुस्थुआ। गोथावलै। बाथोन होनदों जानोसै। जानोसै लायनो जाहैदो जागादो मानसिफोरा नै गबाखौ सोखादों आं। गोथाव मार बुस्थुआ। मा खालामो जानाया? मानसि बुरजा जाबाय खहाबो दे। ओमफ्राय गोथाव मोनो गोथाव मोनो बुस्थुखौ बुरजा जमा जमा जानो। थाव फोनलायना ला नोंसोरो। गोथाव मार खान्थाला। खान्थालाबो जानो नंगौ सोरहा मिथिगोना मोफौ लानो। बेदर जाग्रा अयनायनो थाङोलै मोजां मोनथारा। अयनाय होनदों नामा? आं नामानो बिदि थाबा आं मा होनांगौ? मोनसे बिब' सिब' सोमोन्दो गैलाया डाइरेक्ट मोफौ नालाय मोफौ आरो जायोलै बेदर जाग्रा बेसरा जायोलै होनलांबायलै आंना बिब'आ। सबायजों बेसे गोथाव मोनजाफेराखैथ'। जाफेराहाय मोफौ बेदर जाफेरा आं मोनाखै बिसोरो।
Rizin bibun naman musuh nalar jadi saya. Jangan sampai lazat tuh, ini sukses lah sukses yang gue aja. Jadi kita coba jalan peden serba. Sing hanya. Video kami nyanyi di bahasa. Jadi kita coba jalan ya. Lah siriang. Sana gue sih jalan ke mana. Jangan jangan bibun yang sana bisa nih bis tuh. Betul kan? Satu. Nanti yang baru sana ada. Ya, sumpah kita di kele. Ini lagi ada yang sih, pandu dia ujung. Aman jangan nane. Nah, sumpah kita sih bisa. Ikut baru sih pun kana. Biasa ada sih bapak, sih bapak baru sih main. Di bawah nanti sana betul kan? Antu sih sama sama tuh. Lu berada di mana di mana? Aku sudah kerja. Bisa kita sih namang jauh sih ni jaga sampai salam mana sih. Sana sih bagus menjadi kan? Sana kelas sana dari beda. Jangan jangan. Kita lihat baca baik. Dan yang mbak. Rồi siapa jaga sejak jatuh ini makasih. Ini sumpah. Ayo ini jangan kan dong. Kita ada sampai. Baca coba sih. Baca sana ya. Ayo ini kan dong ya. Baca sana gua kalau dia kenal enggak. Kamu ada. Bisa baca sana nggak? Bawa tan mas. Ayo. Mana lu? Aku doi. Mana cip sono nama. Mana? Siapa belum doi? Sari tapi tu. Udah jalannya. Nah. Lagi deh ya. Sana injak berapa mati saya? Mewah berapa mati saya? Jalan gede. Gua lah. Man kacau lah. Ami ruki khana. Zakung bay. Jangan tuang le. Zabi me tu mau busta. Bibawa ni mau busta. Ami ruki khana esai. Biar lah bab saya di more. Ang zakung bay na lai daya ni yang video ke ang donton na say. Ang ni janek stay kena guisin kala mana. Bye bye logbor. Program bye bye jatuh ke. So logbor din ini video asen say. Thank you so much ang ni video ko naik thakai har logoसे जायफोरा video आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलाथ' गोदान नोंथां भिउवार्सफोराबो गोदान जागोन ओमफ्राय आंनि चेनेलाबो गोदानखा स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय दे बाय बाय होनदो Bye bye. बाय बाय